हेलो फ्रेंड्स, फरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो जोङो मोनसे प्रस्पेक्टास नायदों। बे प्रस्पेक्टासनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामनानै शेयार खालामनो सानदों जे बेनो जाहैबाय मोनसे एडुकेशन पारपसाव। बेनो जाहैबाय एग्रिकालचार सेक्टर अल आसाम, माने आसामनि आरोना, आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि बेनि आन्डाराव नोंथांमोना मोनसे कर्स लानो हागोन। बेनो जाहैबाय शर्ट टार्म्स आरो सार्टिफिकेट कर्स हिसाबै नोंथांमोना कर्स लानो हागोन आरोना। बेनि एडमिशन एबा बेनि माखासे प्रस्पेक्टास बेखौ जों दायो नायगोन। जोङो बेहाय मा अफार्सफोर दं, मा नोंथाङा कर्स खालामनो हायो एबा कर्स लानो हायो। नोंथांमोना इन्टारेस्टेड स्टुडेन्टस एबा नोंथांमोना जाय गोसो गुदुं, नोंथांमोना सोलोंनो गोसो जानायफ्रा बेनि माखासे कर्सफोरखौ नायनानै लादो आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दायो लोगोफोर, भिडिअ जुदि गोदानबा नोंथाङा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायना जाहाथे नोंथाङाबो बुजिनो हायो। जों गाहायाव नायनोसै। बे प्रस्पेक्टासा जाहैबाय, नायदो 23 निफ्राय 24 सिम एबा बे बोसोरनि आरोना। आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि आन्डाराव आरो बे कर्सआ नोंथांमोना बे कर्सखौ मोननो हागोन शर्ट टार्म आरो सार्टिफिकेट कर्स हिसाबै। दायो नायदो, नोंथांमोना शर्ट टार्म हिसाबै बेहाय नुनो मोनदों। बेयो जाहैबाय शर्ट टार्म ट्रेनिं कर्स आरो बेयो सार्टिफिकेट कर्स नङा। बेनि माखासे कर्स डिउरेसना खम जागोन आरो नोंथाङा बाव नुनो मोनदोंना, बेवहाय कमार्शियेल लेयार फार्मिं दङ। बेयो 1 मान्थनि थाखायल' लोगोफोर, आरो एलिजिबिलिटि क्राइटेरिया जों बेखौ नायगोन। बेखौ जाय एप्लाइ खालामनो हायो बे जाहैबाय 8 पास जानांगोन खमावनो। बेनिफ्राय मिडियामा इंलिश आरो एसामिस बड मोननै मिडियामल' मोनगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय मासरुम प्रडाक्शननो बेयो 1 मान्थ, बेबो 8 पास। गासैबो बेयाव थानाय गासैबो 8 पासआ एलिजिबोल जागोन आरोना बे शर्ट टार्मनि थाखाय। बेनिफ्राय अर्नामेन्टेल फिस कालचार एन्ड मेनेजमेन्ट, बेबो 14 डेज। बेनि डिउरेसन कर्सआ 14 डेज। बेनिफ्राय जाहैबाय रुफ टप गार्डेनिं, बे 45 डेज आरोना। बेहाय बुंखादों गासैबो 8 पासनिफ्राय जागायगोन। बेनिफ्राय जोङो सार्टिफिकेट कर्सआव जोङो फैदो। बेनो जाबाय सार्टिफिकेट कर्स। बेनि आन्डाराव मा कर्स दङ आरो जोङो बेनि डिउरेसना माबायदि, एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि, जों बेखौ नायगोन। बेनिफ्राय बेहाय लेबरेटरि एसिस्टेन्ट, बेयो जाहैबाय 6 मान्थ्सनि कर्स डिउरेसन हिसाबै। बेनिफ्राय ग्रेजुवेट नोंथाङा जाथारनांगोन आरो बाय'ल'जि लानाय जानांगोन। बेनिफ्राय गारमेन्ट डिजाइनिं एन्ड कनस्ट्राक्सन्स, बेबो 6 मान्थ्सनि। बेनिफ्राय क्लास 10 पास एबा नोंथाङा SSLC पास जानाय जानांगोन। बेनिफ्राय रिजार्भेशन एन्ड पेकेजिं होनना बुंदों अफ फ्रुइट्स भेजिटेबल्स, बेबो 6 मान्थ्सनि। बेहाय नोंथाङा नुनो मोनदोंना 6 मान्थ्स। बेहाय नोंथाङा मा जानांगोन, एलिजिबल हिसाबै एडुकेसन क्वालिफिकेसन हिसाबै 12 पास एबा HS पास जानांगोन। बेनिफ्राय बेनि माखासे कर्सेसफोरा माबायदि आरो बिनि आन्डाराव बेसेबां फिसफोर थांगोन एडमिसन हिसाबै, जों बेखौ नायगोन। एडमिसन कर्स फिसआ जाहैबाय मा होनना बुंदों, जों बेहाय नुनो मोनदोंना, बेहाय नाय नोंथाङा एडमिसन कर्स हिसाबै, एडमिसन कर्स फिस हिसाबै नोंथाङा बेहाय कर्स लानानै कर्स गुबुन जागोन। बेनो जाहैबाय कमार्शियेल लेयार फार्मिंआव 2010 रुपिस। बेनिफ्राय मासरुम प्रडाक्शन टेक्न'लजियाव 2010 रुपिस। बेनिफ्राय अर्नामेन्टेल फिस कालचार एन्ड मेनेजमेन्ट, बेहायबो 2010 रुपिस थांगोन। बेनिफ्राय रुफ टप गार्डेनिं, बेहाय 5010 रुपिस। हानि प्रडाक्शन टेक्न'लजि 4010 रुपिस। लेबरेटरि एसिस्टेन्ट 10,010 रुपिस। बेनिफ्राय गारमेन्ट डिजाइनिं एन्ड कनस्ट्राक्शन, बेहाय 7,510 रुपिस। बेनिफ्राय गाहायाव नायबावदो, जों नुनो मोनदों प्रिजार्भेशन एन्ड पेकेजिं अफ फ्रुइट्स एन्ड भेजिटेबल्स, बेहाय 7,510 रुपिस आरोना। दाना जों बेहाय माखासे एडमिसन गाइडलाइन्स दं, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। शर्ट टार्म्सनि थाखाय ट्रेनिं कर्सनि थाखाय बेहाय माबायदि गाइडलाइन्सफोर दं बेखौ नोंथांमोना फारियै नायनो हागोन आरोना। बेनिफ्राय जोङो गाहायाव मा दङ, बेनि माखासे सार्टिफिकेट कर्सनि बेहायबो गाइडलाइन्स दङ। मा होनना बुंदों बेहाय गाहायाव जोङो मा नायगोन, बेनि एप्लाइ सिस्टेम, जों डेट एडभार्समेन्ट डेटआ जाहैबाय 25 सेप्तेम्बरनिफ्राय जागायदों। बेनिफ्राय अनलाइन एप्लिकेसन स्टार्टआ बेबो 25 सेप्तेम्बरनिफ्रायनो जादों। बेनिफ्राय लास्ट डेट हिसाबै 14 अक्ट'बराव नोंथांमोना लास्ट डेट जागोन। नोंथांमोना बेनि सिगां एप्लाइ खालामनांगोन। बेनि थाखायनो सर्ट लिस्ट हिसाबै दानिया नोंथांमोना नायोबा 16 अक्ट'बराव
सर्ट लिस्ट होगोन नोंथांमोना जाय एप्लाइ खालामदोंमोन बेनि माखासे लिस्ट जायफोर नोंथांमोना बेहाय एलिजिबल जाबाय एबा मोननो हाबाय कर्सखौ लानो हासिगोन अब्ला बेनि सर्ट लिस्टखौ बे 16 अक्ट'बराव होनाय जागोन। बेनिफ्राय गाहायाव जाहैबाय नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट जा नोंथांमोना जाय कर्स लादों बे कर्सखौ 16 निफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव नोंथांमोना कर्स लानानै फिसखौ नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन आरोना। बेनिफ्राय फर्मेल कमेन्समेन्ट अफ कर्स बेनि माखासे नटिफिकेसन मोनगोन कर्सफोरनि नोंथांमोननि माखासे क्लासफोरनि आरो बेनि एग्जामा बेसेबांनि जायो आरो माबायदि जायो जों बेखौ गाहायाव नायगोन आरोना। बेहाय एसाइनमेन्ट दङ 10 मार्क्सनि एसाइनमेन्ट बेनिफ्राय 50 मार्क्सनि थिउरि एग्जामिनेसन जायो। बेनिफ्राय प्रेक्टिकेल हिसाबै 40 मार्क्स बेनिफ्राय टटेल 100 मार्क्सनि बे एग्जामा जायो आरो नोंथाङा पास जानो थाखाय मिनिमाम खमावनो 50% एबा 50% नोंथाङा मोननो नांगोन। अब्ला लोगोफोर एग्रिकालसारनि आन्दाराव एबा आसाम एग्रिकालसार इउनिभार्सिटिनि आन्दाराव नोंथांमोना सर्ट टार्म आरो कर्स सार्टिफिकेट कर्सनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय आरो जानो हागौ नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जादों। बेनि थाखायनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। लोगोसे बेल आइकनखौ नोंथांमोना अलाव होनानै ला। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। उननि भिडिअआव लोगो